दिनै जों सोलोंगोन मुंमा आरो बेनि बाहागोफोर। मुंमा माखौ बुङो आरो बेनि बाहागोफ्रा मा मा बेनि सायाव जों एसे गुवारै सावरायनो लागोन। जायखिजाया मुं फोरमायनायानो जाबाय मुंमा, जेरै जायगानि मुं, मानसिनि मुं, मुवा बेसादफोरनि मुं, हाजो हाला दैमा दैसानि मुं, बेफोर जाबाय मोनफा मोनफा मुंमा। मुंमानि बाहागोफोरा जाहैबाय प्रपार नाउन मुं दिन्थिग्रा मुंमा, कमन नाउन फोलेर दिन्थिग्रा मुंमा, कालेक्टिभ नाउन जथाय दिन्थिग्रा मुंमा, मेटारियेल नाउन मुवा दिन्थिग्रा मुंमा, एबस्ट्रेक्ट नाउन गुन दिन्थिग्रा मुंमा। दानिया जोङो मुंमानि मोनफ्रोमबो बाहागोनि सायाव सावरायगोन। दायो जों सावरायगोन प्रपार नाउन मुं दिन्थिग्रा मुंमानि सायाव। जाय सोदोबा मानसि, जिब जुनार, मुवा बेसाद, जायगा, हाजो हाला दैमा दैसाफोरनि मुं फोरमायो, बेनो जाबाय मुं दिन्थिग्रा मुंमा। बिदिन्थि बादियै राधा राधाया सासे हिन्जावसानि मुंखौ फोरमायदों, इन्डिया गंसे हादरनि मुंखौ फोरमायदों, ब्रह्मपुत्रआ गंसे दैमानि मुंखौ फोरमायदों, मानासआ गंसे हाग्रामानि मुंखौ फोरमायदों, टाइगारआ मासे जुनारनि मुंखौ फोरमायदों, गुवाहाटीआ गंसे नोगोरनि मुंखौ फोरमायदों, हिमालयआ गंसे हाजोनि मुंखौ फोरमायदों, जानुवारिआ मोनसे दाननि मुंखौ फोरमायदों। थिग बिदिनो गोबां दंबावो, जेरै मोसौ, बोरमा, सैमा, दैमाफोरनि मुं हिसाबै गंगा, जमुना, बिदिनो जायगानि मुं जेरै क'क्राझार, चिरां, उदालगुरि, नलबारि, गोबां दङ। फिथाइफोरनि मुं जेरै थाइजौ, खान्थाल, आपेल, आंगुर, बेफोरबो मोनफा मोनफा मुं फोरमायग्रा मुंमा। दायो जों सावरायगोन कमन नाउन फोलेर दिन्थिग्रा मुंमा। General name or given name to a class or kind of persons, place, things, etc. माने मोनसे हारि एबा फोलेरनि मुं फोरमायनाय सोदोबफ्रानो जाहैबाय फोलेर दिन्थिग्रा मुंमा। फोलेर दिन्थिग्रा मुंमाया गावबा गावनि जुनिया मुंखौ फोरमायालासिनो बैफोर जायगा एबा सुबुं एबा बेसादफोरनि फोलेरखौसो फोरमायथियो। बिदिन्थि बादियै बया हौवासा फोलेरखौ फोरमायदों, गाला हिन्जावसा फोलेरखौ फोरमायदों, मेना हौवा फोलेरखौ फोरमायदों, अमेना हिन्जाव फोलेरखौ फोरमायदों, काराबो गारिनि फोलेरखौ फोरमायदों, माउन्टेना हाजोनि मोनसे फोलेरखौ फोरमायदों, स्कुलाबो फरायसालिनि फोलेरखौ फोरमायदों, ट्रीया बिफांनि फोलेरखौ फोरमायदों, लेपटपाबो लेपटपनि फोलेरखौ फोरमायदों, कम्पानियाबो कम्पानिनि फोलेरखौ फोरमायदों, कान्ट्रियाबो हादरफोरनि फोलेरखौ फोरमायदों, फिल्माबो सावथुनफोरनि फोलेरखौ फोरमायदों, बुकआबो बिजाबफोरनि फोलेरखौ फोरमायदों। थिग बिदिनो गोबां बिदिन्थि दङ। बिदिन्थि बादि रामाबो हौवासानि मुं, सामाबो हौवासानि मुं, मधुआबो हौवासानि मुं, बेखायनो जों बिसोरखौ बय हौवासा फोलेरजों दिन्थिनो हायो। HP आबो मोनसे लेपटप कम्पानि, सनियाबो लेपटप कम्पानि, एप्पलआबो लेपटप कम्पानि, बेखायनो बिसोरखौ लेपटप फोलेरजों फोरमायनाय जायो। मेंग'आबो थाइजौ बिफां, अरेन्जआबो नारें कमला बिफांखौ फोरमायदों, बेनियानआबो फाख्रि बिफांखौ फोरमायदों, बेखायनो बिसोरनि फोलेरा ट्री बिफां फोलेर, बेजों फोरमायनाय जादों। इन्डियाबो गंसे हादर, आमेरिकायाबो गंसे हादर, जापानाबो गंसे हादर, बेखायनो बिसोरखौ मोनसे फोलेर कान्ट्रि सोदोबजों फोरमायनो हायो। बेखायनो बय, लेपटप, ट्री, कान्ट्रि बेफोरो मोनफा मोनफा फोलेर दिन्थिग्रा मुंमा। दायो जों सावरायगोन कालेक्टिभ नाउन, नाउन that refers to a group or set of persons, animals or things forming a unit. जाय सोदोबा मानसि, जिब जुनार, मुवा बेसादफोरनि जथुमखौ फोरमायो, बेखौनो जथुम दिन्थिग्रा मुंमा एबा जथाय दिन्थिग्रा मुंमा होननानै बुंनाय जायो। गोबां सुबुंखौ लानानै मोनसे हानजा दानो हायो,
गोबां जिब जुनारखौ लानानै मोनसे फालो दानो हायो आरो गोबां मुवा बेसादफोर जेरै गोबां बनखौ लानानै मोनसे बजानि महर होनो हायो। बेखायनो बेफोर मोनफा मोनफा जथुम दिन्थिग्रा मुंमा। बिदिन्थि बादियै हार्टआ जिब जुनारफोरनि फालोखौ फोरमायो। पिपोला जाहैबाय गोबां सुबुंखौ जयै फोरमायो। स्वार्मआ जाहैबाय जेरै स्वार्म अफ बिस बेरेफोरनि फालो बेखौ फोरमायो। पुलिसआ जाहैबाय पुलिस हानजा बेखौ फोरमायो। फ्लीटआ जाहैबाय जाहाजफोरनि हानजाखौ फोरमायो। आर्मिया जाहैबाय रौनिया हानजा। बान्चआ जाहैबाय बिबारफोरनि मुथा। टीमआ जाहैबाय गोबां गेलेग्राफोरनि मोनसे हानजाखौ फोरमायो बा जयै मोनसे खामानिखौ मावग्रा सुबुंनि हानजा बेखौ फोरमायो। बान्डोलआ जाहैबाय बियो बजा जेरै बान्डल अफ स्टिक्स लावथिनि बजा। स्पेक्टेटर्सआ जाहैबाय नायग्राफोरनि हानजाखौ फोरमायो जेरै गेलेनायखौ नायग्रा। एसेम्ब्लिया जाहैबाय मोनसे सुबुंनि जथुम बेवहाय सावरायलायनाय मोनसे जथुम जायो बेखौ फोरमायदों। क्राउडआ जाहैबाय दाबसे जायगायाव गोबां सुबुङा थांनानै ज' जाहैनाय गावबा गाव खामानिखौ लानानै ज' जाहैनाय जेरै बाजारफ्राव गोबां सुबुं ज' जाफैनाय बिदिखौ क्राउड होननानै बुंनाय जायो। अडियेन्सआ जाहैबाय खोनासंग्रा जेनेबा माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला बा मिटिं जायोब्ला बेखौ सिरिबाङै जनानै खोनासंग्रा बैसोरखौ अडियेन्स होननानै बुंनाय जायो। बेनिखायनो बेफोर मोनफा मोनफा जथुम दिन्थिग्रा सोदोब बेखायनो बेफोरो जथुम दिन्थिग्रा मुंमा। दायो जों सावरायगोन मेटेरियेल नाउन मुवा दिन्थिग्रा मुंमा। Names of material used as ingredients for making things। जायफोर सोदोबा मुवा एबा जिरादनि मुं फोरमायो बेखौनो मुवा दिन्थिग्रा मुंमा होननानै बुंनाय जायो। बिदिन्थि बादियै स्टिल, गल्ड सना, डायमन्ड हिरा, कटन खुन, राबार वुल, मिल्क गाइखेर, सेन्ड बाला, रक अन्थाइ, कल खैला, अइल थाव, सिमेन्ट, ब्रिक इटा, लेदार सामब्रा बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा मुवा दिन्थिग्रा मुंमा। बैफोर मुवाखौ जोङो गुबुन बायदिसिना मुवा बानायनायावबो बाहायनाय जायो जेरै स्टिलखौ माखासे इन्डास्ट्रियाव गुबुन बायदिसिना मुवा बानायनायाव बाहायनाय जायो। सनाजों गोबां जोङो सनानि रिं आस्थामाव बानायनायाव बाहायो। डायमन्ड हिराखौबो बिदिनो गोबां गुबुन खामानियाव बाहायो। कटनखौ जों बायदिसिना जि गस्ला आरि बानायनायाव बाहायो। राबारखौ बिदिनो गोबां गुबुन खामानियाव बाहायो। उलखौ जोङो जेरै कम्बल बिदिनो जेकेट आरि बानायनायाव बाहायनाय जायो। मिल्क गाइखेरखौबो जों बिदिनो गोबां जेरै साहा बानायनाय बायदिसिना माखन गाइखेर गोखै बिदि बानायनायाव बाहायो। सेन्ड बालाखौ बायदिसिना बिल्डिं न' लुनायाव बाहायो। रक अन्थाइखौबो बिदिनो दालां लामा बानायनाय बायदियाव बाहायो बिल्डिंफ्रावबो बाहायो। कल खैलाखौ जों खाम मुवा हिसाबै बाहायो। अइलखौबो खाम मुवा हिसाबै बाहायो। सिमेन्टखौ जोङो न' बिल्डिं बायदियाव बाहायो। ब्रिक इटाखौबो न' लुनायाव बाहायनाय जायो। लेदार सामब्रा बेखौ जोङो जेरै जेकेट बायदिसिना बानायनायाव बाहायो। दायो जों सावरायगोन एबस्ट्रेक्ट नाउन गुन दिन्थिग्रा मुंमानि सायाव। नुनानै मोनै दांनानै मोनै खामानिफोर साननाय हनाय सानस्रि मोन्दांथि गुनफोरखौनो गुन दिन्थिग्रा मुंमा होननानै बुंनाय जायो। बिदिन्थि बादियै लाभ अननाय, पिस गोजोन, बिलिभ फोथायनाय, बिउटि समायना, ट्रुथ सैथो, एंगार
रागा जोंनाय, इग', अहं, अनेस्टि, सोद्रोमथि, फियार, गिनाय, टेलेन्ट, रोंगौथि, हेपिनेस, सुखि, हेट, मुगैनाय, पेइन, सानाय, कल्डनेस, गुसु, जास्टिस, न्याय, लाक, भाग्य, भिक्ट्रि, देरहासारनाय। बेफोरो मोनफा मोनफा गुन दिन्थिग्रा मुंमानि बिदिन्थि। मानो होनना बुङोब्ला बैफोरखौ जोङो दांनानै मोनदांस'आ, नुनानै मोननो थाङा, नाथाय गोसोजों सानदांनानै हमनो हायो। बेखायनो बेफोरो मोनफा मोनफा गुन दिन्थिग्रा मुंमा। नाउन एबा मुंमाखौ साननो हानाय आरो साननो हायै बे मोननै बाहागोआव रानबावनाय जादों। जायफोर मुंमाखौ मोनसे, मोननै, गंसे, गंनै, मासे, मानै, मोननै, मोनथाम बिदि साननो हायो, बैफोर नाउनखौनो साननो हानाय मुंमा काउन्टेबल नाउन बुंनाय जायो। जेरै मेन, ट्रि, बिफां, एनिमेल, जिब जुनार, माउन्टेन, हाजो, रिभार, दैमा बेफोरखौ साननो हायो। मार्बल बेफोरखौ साननो हायो गरसे गरनै हिसाबै। टेबोलखौ गंसे गंनै साननो हायो। कारखौबो गंसे गंनै साननो हायो। थिग बिदिनो गोबां बिदिन्थि दङ। कान्ट्रि हादरखौबो गंसे गंनै साननो हायो। आनकाउन्टेबल नाउन साननो हायै मुंमा। वाटार दै, सुगार सिनि, सल्ट संख्रै, पेट्रल, फ्लावर, लाभ अननाय, एंगार रागा, हेपिनेस सुखि, सेड दुखु बेफोरखौ जोङो मोनसे, मोननै एबा गंसे गंनै साननो हाया। बेखायनो बेफोरो मोनफा मोनफा आनकाउन्टेबल नाउन साननो हायै